गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपी बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। मैया 38 नं भैरबकुन्द बियाबनि भरला भिसिडिसिनि सिङाव थानाय बरबुरि फोथारनि बाथौ थानसालिनि मोखाङाव मेरामाति मेरा देश हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै न' थांनानै दैहौ हा सोनाय खामानिखौ मावफुंनाय समाव बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव बुङोदि भारत सरकारनि बिथोन बायदि थांनाय 20 सेप्तेम्बर खालार खालिनिफ्रायनो मेरामिति मेरा देश बे हाबाफारिखौ दाब दाब जायगायाव मावफुंबोगासिनो दङ आरो बे हाबाफारिखौ मावफुंनायनि गुबै जाहोनानो जादों भारत हादरा उदांस्रि मोननाय दिनै 77 बोसोर जाबाय आरो बे 77 बोसोरखौ भारत सरकारा अमृत काल होनानै फोसावना होयो आरो बे अमृत कालजों लोब्बा लाखिनानै जोंनि हा बिमाखौ गोसो मोदोमै अननानै बे हानि रैखाथिनि थाखाय जों नांगौ जायोब्ला गावनि जिउखौ बावसोमनो थाखायबो थियारि जानायनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना बिथाङा बुङो। जायनि थाखाय सरकारनि बिथोन लेखा 2 अक्ट'बर खालार खालि बे हाफोरखौ दैहौ ज' खालामनानै खावसे हाखौ 15 अक्ट'बर खालार खालि गासै ब्लकआव ज' खालामगोन आरो गासै ब्लकनि हाखौबो ज' खालामनानै 22 अक्ट'बर खालार खालि खावसे हा दिल्लीयाव आरो खावसेखौ गहपुराव गोदानै लुफुंनो थांनाय कनकलता इउनिभारसिटियाव बाहायगोन होननाबो बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामना होयो। बावैसो साननि सिगांनिफ्रायनो आसामजों लोगोसे बिटिआरआवबो राजखान्थिगिरिफोरनि गोसोआव खालि गावसोरनि हानजाखौ बोरै गोरा गोख्रों खालामनो हागोन बेनिल' बायदि खायदा कौशल बाहायनानै खामानि मावबोनायखौ रायजो राजाफ्रा नुनो मोनबोगासिनो दङ। मैया नाग्रिजुलि आरो दारांगाजुलि ब्लक एबिपिएफनि दैदेननायाव जयनिं सेरेमनि जानानै थाङो। बेवहाय खौरां बिजोंनि सिगाङाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बादिब्ला खमैबो सा 1500 गोदान मावथिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लायो आरो बाहागो लानायफोरनि मादाव इउपिपिएलनि हानजानिफ्रायनो 100% गोदान सुबुंफ्रा गावसोरनि हानजाखौ गारनानै बाहागो लाफैदों होननाबो बिथाङा रोखा रावजों बुङो। बेनि अनगायैबो बिथाङा बुंनाय बादिब्ला बिजेपि कंग्रेस जिएसपि राजखान्थि हानजाफोरनि सोद्रोमाफ्राबो गावसोरनि हानजाखौ गारनानै बिपिएफआव जयेन जाफैनाय बाथ्राखौ बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामना होयो। मैया बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा चिराङाव सोलिबाय थानाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि उचित खालामनाय जाथायनि सायाव खौरां बिजोंनि सिगाङाव बुङोदि जायफोर नखरफोरा दिनै उचित खालामजादों थारै बिथांमोना दैबानाजों थानो हायैनि थाखायसो साननैसो टेम्परारि हिसाबै बे जायगायाव थाफैदोंमोन। ओंखायनो बेबायदि दुखुथिया सुबुंफोरखौ सरकारा उचित खालामनांगौ ना बिथांमोनखौ हारेसमेन्ट खालामनांगौ बेनि थाखाय बिथाङा सोंलु खालामो। बिथाङा आरोबाव इएम फेरेंखाखौ थांखि खालामनानै बुङोदि पियर बिपिएफफोरनि नखरनि थाखायसो बेबायदि आलाय सिलाय खालामनाया जोबोर अन्याय जादों आरो बिपिएफआ अब्ला मा थांना थानायनि जेबो मोन्थाय गैया नामा होनना बिथांखौ गोख्रों रावजों सोंलु दैखांनायखौबो जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। आरो बेजों लोगोसे खाम्फा बरगयारी बिथाङा बुंबावोदि फेरेंगाया इएम जानाय लोगो लोगो बिजामादै दंफांनि 18टा मिल खालामबाय आरो बे 18टा मिलाव सानफ्रोमबो सान हर हन्डा मेसिन लानानै दंफां लाबोनानै फरेस्टखौ फोजोबस्रांथायनि खामानि मावबोगासिनो दं होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों अजद दैखाङो। आरो थारै मोनसे मख'थावना बाथ्रा जेब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टआ हाग्रानिफ्राय 2 नम्बर दंफां लाबोनाय गारिफोरखौ हमो अब्ला इएम फेरेंगाया फरेस्ट डिपार्टमेन्टखौ फन खालामहरो आरो बैफोर दंफांफोरखौ बिजामादैखौ बायहोयो होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों अजद दैखाङो। बावैसो साननि सिगां उरिष्याव गिलु बालु रेल जाब्रबथाय जाना दुखुनि समखौ बावगारनो हायै समावनो फिन मैया हरनि 11 बाजियाव उत्तर प्रदेशनि मथुरायाव मोनसे गिलु बालु ट्रेन जाब्रबथाय जालाङो। बे रेल जाब्रबथायखौ टाइम्स नाव सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गावनि लामाजों खारबाय थानाय ट्रेनानो हरखाब बारखोना थांनानै मानसिफोर जिरायग्रा प्लेटफर्मावसो सहैयो। नाथाय बे गिलु बालु जाब्रबथायाव सासेबो सुबुंनि जिउ खहा जायाखै होनना सुलुङाव फोरमायो। बेराफारसेथिं मैया इराकनि साहा निने प्रदेशनि आल हामदानिया जिल्लायाव नखरसेनि हाबासालियाव गिलु बालु अर खामनाय जाथाया जायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला हाबासालियाव रंजा बाजा खालामना फटका गावनायनि अरखिनिफ्रायनो बे अरा नांनानै बेबायदि गिलु बालु जाथाय जानो मोन्दों होनना सुलुङाव फोरमायो। सुलुङाव आरो फोरमायबावनाय बायदिब्ला हाबासालिनि बे गिलु बालु अरजों गोथाङै 113 सुबुंफ्रा खामथार जायो आरो 150 सुबुंफ्रा जोबोर गोब्राबै जोखोम जानानै देहा फाहामसालियाव थांना थानायनि थाखाय नाजागासिनो दं होनना सुलुङाव फोरमायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै थारै नोंथाङा आंनि चेनेलखौ दिनैसो नायफ्लांदोंब्ला अननानै गोनांथार आंनि एसपी बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब आरो रादाबखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।